Hello friends, बरायबाय Bodo Job.IV YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। So गोबाव जाबायमोन नोंथांमोननि आपडेट लाबोया मानोना गोबां बिजियाव दङमोन बेनि थाखायनो कमेन्ट्सबो रिप्लाय खालामनो हायाखैमोन। दा लोगोसे बिग आपडेट लाना फैदों मोननैसो पजिटिभ आपडेट BTC साख्रिनि बागै। दा नोंथांमोननि Gr.3 आरो Gr.4 नि जानो गोनां एग्जाम आरो बे एग्जामखौहाय सोर कन्डाक्ट खालामगोन सोर पेपारखौ दानगोन बिनि सायाव मोननैसो पजिटिभ आपडेट आरो लोगोसे नोंथांमोननि टेंक फाख्रिनि सायावबो बिनि सायावबो गोबां कमेन्ट्स फैदों बिनि सायावबो नोंथांमोननि थाखाय पजिटिभ आपडेट लाना फैदों। तो बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन Bodo Job.IV YouTube चेनेलाव आरो लोगोसे साख्रिनि अनगायैबो गुबुन गुबुन स्किम एबा नोंथांमोना लननि बागै नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन। सो बिदिब्ला गोबाव खालामा जों थांसै अफिशियेल साइटआव एन्ड अफिशियेल साइटआव थांनाय लोगो लोगो जों माखासे डिटेल्सखौ नायनोसै जेराव नोंथांमोननि एग्जामा फैगासिनो दङ। सो बारा गोबाव टाइम गैला BTC नि सेक्रेटारिनि आन्डारावहाय जोंहा साख्रि ओंखारदोंमोन जायनि जाउनाव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन। सो बिनि एडमिट कार्डा होनाय जाबाय आरो बे एडमिटआ मोननै पस्टनि थाखाय होदों Gr.3 आव बेनो जाबाय JAA बेनिफ्राय स्टेनो 10 डिसेम्बराव जानो गोनां नोंथांमोननि एग्जाम। सो नोंथांमोना 10 डिसेम्बराव बे एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोन। सो बेनिफ्राय लोगोसे एडमिटआ नोंथांमोना नामा मिस्टेक जादोंबा प्रब्लेम दं नामा 100% जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना एग्जाम एटेन्ड खालामनो हागोन जेबो प्रब्लेम गैया। सो बेनिफ्राय खायसे एडमिट मोनासै डेट मिन्स रिजेक्ट जादों जानांगौ जायनि जाउनाव नोंथांमोना फिल खालामनायाव मिस्टेक खालामदों जानांगौ। सो बेनिफ्राय जों एडमिट डाउनलड खालामबा लिंकआव थुनाय लोगो लोगो बेयाव मोननै पस्ट थागोन जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै जेराव खालामदोंमोन नोंनि नाम होनानै नोंथांमोना सार्च खालामबानोहाय सो नोंथांमोना एडमिटखौ मोननो हायो। सो बे एग्जामा कम्बाइन एग्जाम जागोन नोंथांमोना बेखौ गिबियाव मिथिना लादो जे कम्बाइन एग्जाम जागोन मोननै पस्टजों मोनसे एग्जाम जागोन। फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय सेकेन्डआव नोंथांमोननि बाइबा टेस्ट JAA आव। सो बेनिफ्राय स्टेन'आव फार्स्टआव एग्जाम सेकेन्डआव सर्ट हेन्ड टेस्ट दङ नोंथांमोननि स्किल टेस्ट दङ आरो बेयाव फार्स्ट जायोबा नोंथांमोना मेरिट बेसिसआव नोंथांमोननि साख्रि आरो बे पस्टआ डिस्ट्रिक्ट वाइसआव थागोन ना थाया जेबो मिथिथ'वा नाथाय जेब्ला नोंथांमोना मेरिट लिस्टखौ मोनगोन एड्रेसखौ अब्लासो मिथिसिगोन। सो बेनिफ्राय Gr.4 आव जाय नोंथांमोना गोबां एप्लाइ खालामदों सो बिनि एग्जामनि डेटआ दासिम ओंखारथ'वाखै जानो हागौ अनलि बाइबा टेस्ट लागोनखाय बिनिया लास्ट उइक डिसेम्बराव जानायनि चान्सेसखौ नुहुरदों जेराव नोंथांमोना खालि बाइबा टेस्टल' दङ आरो बेयाव फार्स्ट जाबानो नोंथांमोननि साख्रि जेराव 10 भेकेन्सि दङमोन Gr.4 लेभेलाव। सो नोंथांमोनाबो Gr.4 आवहाय जुदि खालामदोंबा नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ मोनगोन जेब्ला आपडेटआ फैयो। सो एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोन गोबां कमेन्ट्स एबा कुइसन फैदोंमोन। सो नोंथांमोननि बे जानो गोनां एग्जाम 10 डिसेम्बरनिखौहाय नोंथांमोना एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिया। सो गोबां सर्सनिफ्राय मोननाय बादिब्ला एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बेखायनो नोंथांमोननि बाइबा टेस्टआबो BUआवहाय जानायनि चान्सेसखौ नुहुरदों जेराव Gr.4 आनो जा Gr.3 आनो जा। सो नोंथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मोननायनि चान्सेसा दङ जेरावहाय नोंथांमोना एडमिटखौबो बेनिफ्रायनो मोननाय जादों जेब्ला सो नोंथांमोना बेखौहाय नुहुरदों। सो बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ बेनो मिथिखाबाय जे नोंथांमोननि Gr.3 Gr.4 आव बेबादि जागोन जेरै फार्स्टआव एग्जाम Gr.3 आव देन स्किल टेस्ट बेनिफ्राय बाइबा टेस्ट बेनिफ्राय Gr.4 आव अनलि बाइबा टेस्ट। सो दानियाव जायफ्रा टेंक फाख्रियाव एप्लाइ खालामदों 420 भेकेन्सि बेनि एग्जामा माब्ला जागोन बेनिफ्राय साबेसे केन्डिडेट्सआ एप्लाइ खालामखो बेनि सायाव मोननैसो पजिटिभ आपडेट लाना फैदों। सो बेखायनो जों अफिसियेल साइटआव फैबाय टेंक फाख्रियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिखागौ जे 2 बोसोर नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन कन्ट्रेक्चुअल हिसाबै आरो लोगोसे उनाव बारायनायनि चान्सआ दङ 15,000 दरमाहा मोननाय जागोन BTC लेभेलाव नोंथांमोननि साख्रिया जागोन कन्ट्रेक्चुअल हिसाबै BTC आव सासे थागोन आरो बिनि सिलेक्शन प्रसेस होनोबा नोंथांमोना मिथिखागौ जे एग्जाम जागोन। सो बे एग्जाम जागोन भेकेन्सिया 420 दङ नोंथांमोना नुनो मोनदों देन बेनिफ्राय क्राइटेरिया नोंथांमोना मिथिखाबाय ग्रेजुवेट जानांगौमोन एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोना बेयाव नायदोनै नोंथांमोननि राउन्ड 1आव जाबाय 15टा कुइसन थागोन नोंथांमोना 30 मार्क्सनि मोनसेयाबानो 2 मोनगोन आरो राउन्ड 2 आवहाय ग्रुप डिसकासन 15 केन्डिडेट्सखौ लागोन ग्रुप खालामनानै आरो 35 मार्क्सनि दङ एन्ड थार्डआव नोंथांमोननि पार्सनेल इन्टारभिउआव 35 मार्क्सनि दङ। सो ओभारअल नोंथांमोना सिलेक्शन प्रसेसआव जायफ्रा मोजां मार्क्स मोनो नोंथांमोना मेरिट बेसिसआवहाय BTC लेभेलाव साख्रि मोनहैगोन बेखौथ' मिथिखाबाय। सो बेनिफ्राय दानिया एप्लाइ खालामदोंमोन साबेसे। सो बेयाव नोंथांमोना मोननो हादों जे मोनसे आपडेट बेनो जाबाय 6,000 फार्स्ट केन्डिडेट्सआ एप्लाइ खालामदों बेनि गेजेराव खायसे एग्जाम एटेन्ड जागोन आरो खायसे जाया। सो नोंथांमोना मिथिबाय 6,000नि बारा केन्डिडेट्सआ एप्लिकेसन साबमिट खालामदों। सो बेनिफ्राय जेब्ला एडमिटनि आपडेट फैगोन नोंथांमोना Bodo Job.IV YouTube चेनेलावहाय मोननो हागोन। सो बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान हानायसेबां साबस्क्राइब खालाम नायबाय थाबानो जाबाय जाहाथे जेब्ला गभर्नमेन्ट जब फैयो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो हागोन।